কেন্দ্ৰীয় কমিটি এফটোৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী আছিলে AGS, assistant general secretary custom Basumatary. তেখেতক আমাৰ মহিলাৰী ছাৰে আদৰণি জনালে আৰু আমি সকলোৱে আনন্দিত হৈছো। আৰু দ্বিতীয়তে অৰ্জুন নাৰ্জাৰী, তেখেতে কেন্দ্ৰীয় কমিটি এফটোৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী আছিলে AGS, assistant general secretary custom Basumatary. তেখেতক আমাৰ মহিলাৰী ছাৰে আদৰণি জনালে আৰু আমি সকলোৱে আনন্দিত হৈছো। আৰু দ্বিতীয়তে অৰ্জুন নাৰ্জাৰী, তেখেতে इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफारनि एक्सचेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटिनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'वेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सचेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476, 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।